हेलो लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै आं मोनसे भिडिअ लाना फैदों, बे जाबाय मिथि नार्जारिनि सोमोन्दै। गोबाङानो मिथिगौ नङा होमबा, मिथि नार्जारिया हाबा जाबाय होननानै। गावनि गोबां बोसोर मोजां मोनलायनाय, थार मोजां मोनलायनायखौ नागारनानै अकस्मात गुबुन हौवाजों हाबा जाहैनाय बिथां मिथि नार्जारिखौ जों बयबो आसरित जादोंमोन नङा होमब्ला लोगोफोर। बिथाङा माबोरै बिदि अकस्मात गुबुनजों हाबा जानो हाखो? सासे गावनि मोजां मोननाय हौवा थाखानानै गुबुनजों माबोरै अकस्मात बिदि हाबा जानो हाखो, बे खोथाखौ जों सानदोंमोन। आरो बिथाङा जुलि जाबाय, बे खोथाखौ जों बयबो रोखा मिथिबायमोन, ससियेल मिडियायाव बयबो नुजोब्बायमोन। नाथाय दिनै बिथांनि मोनसे खौरां फैदों। बिथांनि हाबा जानायनि मेन कारन, बिथाङा माबोरै हाबा जानांदोंमोन आरो मानो बिदि जानांदोंमोन, बिथां गासै गुबै बाथ्राखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायना होदों। ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा, जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबाय थादोंमोन दे बे माखौ हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं, मिता ना मा सोरबा दङ। ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा थानायाव। ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों। ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों। ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा लिङो मिथिंगाया, ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो। ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय, आं ओंखारबाय, फैबाय, सोरबा सासे फैफादों आदा होननाय, लानानै फैदों, थांनांगोन होनबाय, थांबाय। ओमफ्राय टिकेट दानहोबाय, आं मबाइल लाबाय, सिम लाजोबबाय, टिकेट दाननो होबाय, आंबो दानबाय, थांबाय सानैबो। उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय। होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो, सोरबा बांगालाव जानाय भिडिअ कल खालामनाय जाहैबाय थायो, माबा थायो। होमबा आं सानदों, आं मानो बेबायदि जादों, आं बेबायदि नङामोन, आं बे मिथिंगाखौ 2 मासल'सो लोगो मोनदों। आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों, आं बे सैथोखौ बुंदों। खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो। फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन, आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय। ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कर्ट मेरेज खालामनो लांबाय। आं खालामथ'ला आं खालामबायबो, खिन्थु अखानायै बे कर्ट मेरेजाव भिडिअ जादों। कर्ट मेरेज जायाखिसैनो, बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला। सानथामनि थाखायमोन आरो, नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै। ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिन्दुं जादों आं। ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंनो आइसिइउआव होसिगोन नालाय, नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय, पुलिसनि होनानै आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो। ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो, आं हायाबाबो। मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दरसे खालामबाय, बाजैमोनाबो आंखौ नारखें नुख्रें खालामबाय, नोंसोरबो हाबनो होला, बेबायदि खालामबाय। आरो गावनो थांदो होनो, नों थाङोबा थांखाथारदो, नोंखौ नांला, एथ' बैसो जानाय हिनजाव होननानैहाय। ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो, अब्लाहाय आंखौ फैनो होआ, बेंजोबो। ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय, उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय। मिन्थिगौ आं जि बुरजादों, आंनो भाइरेल जाबाय, आंनि लाइफआव फरवार्ड जाबाय।